खुलुमबाय बड'लेण्ड साप्तिखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गुणोत्सवनि सोंलु बिलाइया इंराजि बिजोंनि होनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय। फरायसालि नाङैनो आसाम सरकारनि गुणोत्सव फालिथाया सोलिगासिनो, नाथाय बर' बिजोंनि फरायसालिनि फरायसाफोरनियाव सुख'हायै दाहा। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर हालामनि फेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर' बिथाङा गुणोत्सवनि सोंलु बिलाइया इंराजि बिजोंजों सेबखांजानायनि सायाव गोख्रों रावजों दुखु मोननाय फोरमायदों। थारैनो बर' बिजोंनि सायाव इंराजि रावखौ सोलो बोलोजों जाबसिनना होनो सानदों नामा सरकारा? बियो बर'फोरनि थाखाय साननांगौ जाना फैदों। बेखौ लानानै फेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय एनएलपि डिजिनेटेड केम्पनि एनएलपि केडारफोरखौ बादा नागारनो पुलिसा फैनानै बिथोन होनायनि उनाव गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जानानै एनएलपिनि केडारफोरा बादा नागारनायनि उनाव एनएलपिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि एबा फुंखा नार्जारिनि खौरांगिरि मेल। थांनाय 4 बोसोर हमनानै बादायावनो दंमोन एनएलपि आफादा आरो 4 बोसोरनि उनाव हरखाबै हरनि गेजेरावनो बादा नागारनो गोनां खालामनायाव राजखान्थियारि खैसार खालामनायनि अजद लाबोयो आरो सरकारा बिसोरखौ 2 लाख राङै लानानै न'आव गिदिंलांनो नारसिनबोदोंमोन होननाबो एन फानजारि बिथाङा बिजाथाइ फोरमायो आरो एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो एनएलपिनि आर्मि चिफ एम बाथाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होनांगौनि दाबि दैखांदों एन फानजारि बिथाङा। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सान्दामारियाव थानाय एनएलपि डिजिनेटेड केम्पनि एनएलपि केडारफोरखौ बादा नागारनो गोनां खालामनायखौ लानानै आफादनि गेजेराव मैखोम बिजाथाइ सोमजियो। गोबाव नाजानायनि उनाव जोबथायाव एसडिआरएफनि हानजाया पुलिसनि गोथै सह'खौ ब्रह्मपुत्र दैमानिफ्राय बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दैयाव गबोनानै जिउ गोमानाय पुलिस अफिसार कुशल कलिताया फकीरगंजनिफ्राय बुन्थिहाना पुलिस थानासिम थांनो दिङाजों ब्रह्मपुत्र दैमाखौ बारगासिनोमोन। रिपर्टनि बादिब्ला साथामसो पुलिस अफिसारफोरा फकीरगंज पुलिस थानानिफ्राय बुन्थिहाना पुलिस थानासिम थांनो ब्रह्मपुत्र दैमाखौ दिङाजों बारगासिनोमोन। बेबादि समावनो पिएसअ कुशल कलिताया हरखाबै दिङानिफ्राय गोग्लैलाङो। बे जाथायनि उनाव एसडिआरएफनि हानजाया पिएसअनि गोथै देहाखौ नागिरोब्लाबो मोननो हायाखैमोन। उनाव गोबाव नागिरनायनि उनावसो बोखांनो हायो पिएसअनि गोथै देहाखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।